खख्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बियाबनि माखासे थावनिफोराव एमएलए जयन्त बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना दावबायफैदों। 22 नं खख्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि बार हांनाय समाव खख्लाबारि बियाबनि बायदि थावनिफोराव फैनानै रायजो राजा आरो दोलोनि मावथिफोरजों सावरायफैदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव खख्लाबारि बियाबनि रुपहि प्राइमारि आरो सामु हाथाइ बिसिडिसि खौ नायनो थाखाय बिबान मोनदों दावबायसा बर' बिथाङा। लोगोसे राबां प्राइमारि आरो राबां बिसिडिसि खौ नायनो थाखाय बिबान मोनदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना। लोगोसे मिरुनिफ्राय जेरैबायदि बिथोन हरदों बेफोर बिबानखौ मावफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ फोरमायदों एमएलए जयन्त बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना। जोबोद मोजां जोंनि इउपिपिएलनि बिबानगिरि बिथांमोन लोगोसे बे खख्लाबारिनि रायजो राजा बिथांमोना जोबोद गोजोनदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय बिसायख'थियाव बेवहाय दानि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गेलेदोंमोन आरो बिथाङा एंग्लायनाय जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो बेवहाय गारजेन गैयै बायदि मोनसे थासारियाखौ फिल खालामदोंमोन सानखांथिमोन रायजो राजाफ्रा। दा दिनै उफ्रा बिसायख'थिनि गेजेरजों नैबे खख्लाबारि बियाबनिफ्राय सासे गोख्रों बिजाथिया बादायनानै बे बिजाबखौ नायनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेखायनो बे खख्लाबारि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै जोङो मोननैसो जोंनि गुदि आफादाव एबा प्राइमारियाव जोङो रायजो राजाजों सावरायदों आरो बिथांमोना जोबोद खुसि आरो 8 जुनाव जि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना थियारि जानानै दं। आंखौ रुपहि प्राइमारि हिसाबै आरो भिसिडिसि हिसाबै सामु हाथाइ बेखौ बिबान होदों आरो गोबां जोंनि इएम लोगोसे एमएलए मानगोनां बिथांमोनखौबो बे खख्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय गासै मोनगु भिसिडिसियाव जुनियाहै बिबान होदों। जाय जेरै हायो खामानिखौ मावनानै बा रायजो राजाजों थाफानानै बे बिसायख'थि फोसावनायखौ फोसावनानै जोङो बयनिख्रुइबो बुरजासिन भट मोनहोनानै जोंनि बिजाथिखौ जोङो देरहानो थाखाय साखाफारा जादों। बेयावथ' जोङो दायो आनुमानिक आं जेबो बुंनो नागिराखै जिहेथु बियो उफ्रा बिसायख'थिखौ बयबो मोनथिखायो सोरबायदि दोलोआ देरहायो। जिहेथु जोङो इउपिपिएल हिसाबै बेवहाय बिटिसि सरकारखौबो सालायदों, आसाम सरकारावबो जोङो जथाय जों सालायफादों, लोगोसे जोंहा राज्य सभानिबो एमपि दङ। बे हिसाबै जोंनो सोरबाया होयो होआ जों बेखौ बुंनो थाङा बिजाथि हिसाबै, खिन्थु जों इउपिपिएलनिफ्राय जाय बिजाथिखौ होगोन बेनो बांसिन 90% भटखौ बेनो मोननानै देरहानाया रोखा जानानै दं। बिजाथिखौ जों गाबोन फोसावगोन बिजाथिखौ जिहेथु जोंहा जेबो बेले बेजे गैखाया जिहेतु ओंखायनो जोङो गाबोननि गेजेराव बिजाथिखौ जों मुसलपुराव फोसावगोन। दुखु मोननाय नङा, मानो होनना बुङोब्ला गोख्रों दोलोआवसो बिजाथि जानो लुबैनाय नि अनजिमाया बांसिन जायो। जिहेतु बे हिसाबै जोंनि दोलोआ गोख्रों आरो जों जिहेतु सरकार सालायबाय थादों बे हिसाबै बिजाथिखौ बयबो बिदों, साब्रै-साबाया बिदों, नाथाय जाय सासेया मोना मानो बेजोंनो बयबो खामानि मावनो थाखाय जोङो दायो सावरायनानै लाखाजोब्बाय। उफ्रा बिसायख'थि हिसाबै जोंहाथ' जेबो बिदि गोदानै जोंहा एजेन्डा थानाय नङा। मानो होनना बुङोब्ला थांनाय बिटिआरनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियावनो जों इउपिपिएल हिसाबै माखासे एजेन्डा एबा माखासे हाबाफारिखौ जोङो फोसावखादों। बे हाबाफारिखौनो जोंबो नैबे खख्लाबारि रायजो राजानो फिनै फोरमायथिबावगोन आरो बेखौ लानानैनो जोङो बिसायख'थिखौ गेलेगोन। बेयावनो 22 नं खख्लाबारि बे बियाबनि साफ्रोमबो भटार्सफोरनिसिम रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ होग्रोदों जे बिथांमोनहा आरो खेबसेबाव बे खख्लाबारि समस्तियाव बे समस्तिखौ राफोदै दैदेननो हानाय, बै समस्तिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगासारहोनो हानाय बेबायदि बिजाथिखौ हयथ' बिथांमोनहा दिनैहाय आरो खेबसेबाव सायख'नायनि मोनसे सुजुग बिथांमोनहा मोनगोन। थ' आङो बे खख्लाबारि समस्तियाव बा बियाबाव फैनानै आङो गुबुन गुबुन जायगायाव मेल मिटिं खालामनानै बा जोंनि हान्जानि जोंनि दैदेनगिरि मावथिफोरजों सावरायनानै जे मोनसे मोन्दांथि, बे मोन्दांथियाव जों बेखौनो नुनो हायो जे दिनैहाय इउपिपिएल दोलोनि जायखिजाया बिजाथियानो फैयाथों मानो बियो देरहागोना जोबोद रोखा आरो जों बयबो मिथिगौ जे बे उफ्रा बिसायख'थि
आरो उफ्रा बिसायख'थियाव सोरखारजों जाय हान्जाया जाय बिजाथिया दङ बियो ओरैनो सरासनस्रायै जोंखौ नुबोदों जेखौ जोंनि गोलाव समनि जि मोनसे रोंगौथि बे बाथ्रानिफ्राय जुदि जों नायोब्ला जोङो सरकारि पक्षआव थानाय बिजाथियानो देरहायो आरो बे दिनैहाय जों नुदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरै जोंहा काउन्सिलाव सरकार दिनै रायजोआव दिनैहाय आसामाव जोंहा सरकार दङ लोगो सरकार मन्त्रि सासे दं जोंहा दिल्ली दरबाराव दिनैहाय जोंहा सासे रायजो सभानि MP दङ दा बे बिथिंखौ नायोब्ला दिनै रायजो राजाफ्रा निस्सय बे बिथिंखौ सानगोन जे दिनै UPPL दोलोनि अनगायै दिनैहाय बे BTR ओनसोलाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ देरहाहोनानै बा सोरबा बिजाथिखौ देरहाहोनानै गावनि बियाबनि जौगानाय बियाबाव मोनसे फारफ्रोम बिथिं जौगानायनि जे थासारि बेनिफ्राय रावबो जानगारनो लुबैया बेनिखायनो फैबाय थानाय जे बिसायख'थि 8 जुनाव जानो गोनां बिसायख'थि बेयाव UPPL दोलोनि बिजाथियानो देरहागोन बियो आरो माने सेकेन्ड माबा मोनसे बुंबावनांगौ दं होननानै आं साना राबां जे VCDC दङ बा राबां प्राइमारि बे राबां प्राइमारिखौ नायनो दायथ' होदों आरो बे राबां प्राइमारिया थांनाय जा BTRनि जे बिसायख'थि थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थि बे बिसायख'थिनि जोंनि भटनि जे रेटखौ नायोब्ला नुबाय जे बेयाव UPPL दोलोआनो दिनैहाय टटेल भटनि 80-90 जौखोन्दो बेखौ मोनखादों बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थि बेयावबो जेबो साननाङा जों बेयाव सेकेन्ड थट जेबो गैया जे बेयाव UPPL दोलोआनो बांसिन बिबाङै भटखौ मोननो हागोन बुंनो हागोन नामा बेसेबांसो भट मोननांगौ बेयाव गासै 6,000नि एसे बारा भट दङ दा बेखौ नायोब्ला नुयो जे 4निफ्राय 4,500,000 बिनि गेजेरावनो निस्सय बे थागोन बेखौ आङो रोखायैनो बुंनो हायो नोंथाङा नोंथांनि बिबान मोननाय थावनियाव मा इसु लानानै फोसावदों इसुआ बेनो गुबुन स्पेशेल आलादा जेबो इसु बेयाव थाया उफ्रा बिसायख'थिया सरकारा मा हाबाफारि लागासिनो दं आरो बेयाव रायजो राजाफ्रा नुदों जे UPPL दोलोनि जे सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो सिगांनि 15 बोसोर 17 बोसोरनि जे सरकार दा बेयाव 1 नाम्बार बाथ्राया जाहैबाय जे जोंनाव गोजोन थासारि फैनायनि जे बाथ्रा बे गोजोन थासारिया दिनै BTR सुक्तिनि गेजेरजोंबो फैबाय आरो BTR सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि नैबे ओनसोल दा सान्थि फैनायजों लोगोसेयैनो बिनि हा हुआ लावनायनि खोथा बिनि गोहोआ बांफैबाय दिनै गासैबो थाखोनि गासैबो सुबुं गासैबो हारिया हारि धोरोम सायख'वालासे जि मोनसे जौगानायनि जे बाथ्रा बेयाव रायजो राजाफ्रा दिनै गाव गावनो बेखौ बिजिरनानै मोनखादों बेनिखायनो दिनैहाय BTR सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार दिनै आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार बे सरकारनि मावनाय दांनाय बे सरकारनि जे बिथांखिफोर बे सरकारनि जे थांखि आरो नोजोर आरो दिनैहाय ग्राउन्डआव जिफोर माखासे जौगाथु हाबाफारिफोर जाबाय बेनि थाखायनो गुबुन सेकेन्ड थट हयथ' रायजो राजाफ्रा भटार्सफ्रा लायाखै जोंहा बेखौ फोथायनाय दं आरो बेबायदिनो भटआ बे माने राबां जे VCDCनि सिङाव 4,000निफ्राय 4,500 बिसिबां भटखौ मोनगोना एकदम रोखा माने जोंनि बुजिलायनायनिल' कमिउनिकेसननिल' हयथ' गेप जादों बेयाव गुबुन जेबो गैया आरो रायजो राजाफ्रा सोरखारनि सायाव मोनसे खुद्रिदों बा माबा मोनसे गावनि अजदखौ दैखांदों बिदिबो आं सानद्रायाखै मानोना थांनाय माखासे बे 1 बोसोर बा 1.5 बोसोरा कभिडनि बेयाव मोनसे थासारि दंमोन आरो दिनै आसाम सरकारनियावनो दिनैहाय कभिडजों लोगोसेयैनो माइक्र' फाइनान्सनि मोनसे गिलिर बिबान बजायाव दंमोन जायनि थाखायनो नांगौ बायदियै माने रायजो राजानि जौगासारनायखौ बेसेबां लेभेलनि लांनो हायाखैमोन खिन्थु देग्लाय नैबे 2022-23 जे फाइनान्सियेल इयार बे इयाराव जों नुबाय जे दिनै स्कुल कलेजनिफ्राय लानानै लामा सामानिफ्राय लानानै बेनिफ्राय बायदिसिना माखासे हाबाफारिफोर बियो एकदम ग्राउन्ड लेभेलाव दिनैहाय ग्राउन्डेड जागोना एकदम रोखा आरो बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा गोबां मिडियानि जौगै बेखौ मोनथिदों आरो जोङोबो दिनैहाय मेल मिटिं खुंनानै रायजो राजाफोरखौ बुजायदों दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा निस्सय बुजिनानै मोनबाय आरो बेयाव गाव गावनि जे मोनसे
खुद्रिनाय लादोंमोन बिथांमोनहा कमिउनिकेसन गेपनि थाखाय बिनिफ्राय बिथांमोनहा निस्सय जानगाराव फैनो हाबाय बा गावखौ सोदांनानै लानो हाबाय।